बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गहपुर हालामनि बर'फोरा BTR सोसनजानाया लेहेम जानायनि थाखाय BTR नि गाहाय प्रमद बर'निसिम गांसे उदां लाइजाम लिरहरदों। BTR गोजोन गोरोबथा जालांनाया 2 बोसोर 3 दान 14 सान जाफैबाय। नाथाय 6 दाननि गेजेरावनो मावफुंजानो गोनां 3.1 दफाया दासिमबो मावफुंजायाखै। ओरैबायदि खोनायोदि बोखावजायै सनितपुर जिल्लानि सासे BJP नि MLA आ सानजाहा सिमा बारायनायखौ हेंथा खालामगासिनो। बेनिखायनो सिमा बारायनायखौ मावफुंनो हायाखै। खोथाया बेसेबा सैथो जों मिथिया, नाथाय नंमारगौब्ला बियो जोबोर लाजिथावना। आसाम सरकार आरो भारत सरकारानो सिमा बारायनायाव असुबिदा गैयाब्ला बे सासे MLA आलाय मा खालामनो हानो? ना सासे MLA नि थाखायनो 3 लाखनि बांसिन बर' सुबुंनि मोनथाया गैया जानांगौ। थाबैनो सिमा बारायनायखौ मावफुंनानै होआब्ला फैगौ BTR गोरोबथा सानखौ जों फोथायखेबस' सान महरै फालिनानै गोरोबथानि रादाय बिलाइखौ सावनो गोनां जागोन होनना उदां लाइजामनि गेजेरजों लिरहरो। थांनाय बावैसो सान सिगां तामुलपुरनि कसुबारि गोजोन फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै फैफिननाय समाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर गाखोनाय गारिया लामायाव जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथाय जानायाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि चक्रजित दैमारिया जखम जायो। बेखौनो दिनै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरु आरो चिरां जिल्ला एबसुआ जथायै चक्रजित दैमारिनि नखराव थांनानै खौरां लाहैयो। मख'नो गोनांदि बे जाब्रबथाय जानाय गारियाव चक्रजित दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो दंमोन। बर'नि फिसाया आयेन बल गेलेनायाव सायख'जादों। जों बयबो मिथिगौ, गुबुन हारिनि लाइमोनफोर बायदि जोंनि बर' लाइमोनफोराबो गेलेमु बिथिङाव उन जानानै थायाखै। आयेन बल गेलेनायखौ बुहुमजों लोगोसे आसामावबो अनसायदों। थांनाय माखासे दान आगोल गुजरातआव खुंजानाय हादरारि आयेन बल चेम्पियनशिपआव देरहासार जादोंमोन आसामनि आयेन बल हानजाया। बेनि उनाव आसामाव मोजां खौरां फैदों। आसामनि 3 गेलेगिरि कमलेश्वर बसुमतारी, बिजय डेका आरो प्रज्ञान गगैया भारतनि आयेन बल हानजायाव सायख'जादों। धेमाजि जिल्लानि बर'नि फिसा कमलेश्वर बसुमतारीया सायख'जानायाव सिमेन्ट दख'रा एबसुआ गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ 2023 मायथाइयाव खुंजागोन वर्ल्ड आयेन बल चेम्पियनशिपआ। BTC नि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव MLA जयन्त बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बरखाग्रानिफ्राय गोदान दैलाजान गामिसिम थांनाय लामाखौ बेखेवना होयो सिडलिप बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। MLA जयन्त बसुमतारी बिथाङा 63 नं सापागुरि बियाबाव फैनानै लामा खोनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवो। खौरांगिरिनि सिगाङाव MLA बिथाङा बुङोदि सरखार दानो नागिरग्रा, रायजो राजाखौ सिबिनो सरखाराव फैनो नागिरग्रा हाग्रामा महिलारिया बे बोसोरनै समाव समायखिरा लानायनि खालारावल' BTC एसेम्ब्लियाव हाबदों। बिनि उनाव एसेम्ब्लिया खेबब्रै जाबाय। बे खेबब्रै एसेम्ब्लि जानायाव बिथाङा खेबसेबो बाहागो लायाखै। हाग्रामा महिलारिखौ उन उन होसोगासिनो माखासे केसआ। सरखाराव थानाय समाव दाय मावनायनि केसआ इनकुवारि जागासिनो दं। बिनि फाइलआ गिबि मन्थ्रिनि आखायाव दं। बे फाइलआ खेवोब्ला गाबोननो बिथाङा गोजानाव थांनांगोन होनना। सिलचराव क'क्राझारनि बर' सिख्लानि गोथै सह बोखांदों। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय जिनज्रिबिल गामिनि थागिबि मनिलाल ब्रह्मनि फिसाजो सिलचर मेडिकेल कलेजाव नार्सिं फरायगासिनो थानाय कारिश्मा ब्रह्मनि गोथै सह मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिलचर सहरनि तारानि रथआव कारिश्मा ब्रह्मआ भारा थाग्रा न'निफ्राय पुलिस बिफाना कारिश्मा ब्रह्मनि जिउ गैयै गोथै देहाखौ दलें लगायना थानाय थासारियाव बोखांनो हायो होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो जिनाहारि खालामना बुथारनायनि सन्देह खालामदों आरो आनजाद नायनो थाखाय पस्टमर्टाम खालामनो सिलचर मेडिकेल कलेजाव कारिश्मा ब्रह्मनि जिउ गैयै देहाखौ दैथायहरनाय जायो। बुंथिनो गोनांदि ससियेल मिडियाफोराव कारिश्मा ब्रह्मखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जादों होनना गोबाङानो बुंगासिनो। कारिश्मा ब्रह्मआ गावनो फोथैना लादोंना सोरबा जिनाहारि खालामना बुथारदों, बेखौ पस्टमर्टामनि उनावसो मिथिनो मोननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।